हाय हेलो लोगोफोर आंनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो फिन खेबसे बरायहरनाय थाबाय। तो लोगोफोर गिबियावनो आं नोंथांमोननि सेरावहाय निमाहा बियो आरोना लोगोफोर, मानो होननानै बुङोब्ला आं साननैसोनि सिगाङावहाय नोंथांमोननि सेरावहाय दैलि आपडेट भिडिअखौ आं होनो हायाखैमोन नालाय लोगोफोर, मानो होननानै बुङोब्ला आंहा गोबां समनि आंखालावनो आं नोंथांमोननि सेरावहाय बे साननैसोनि सिगांनि आपडेट भिडिअ होनो हायैनि खारनाव नोंथांमोननि सेरावहाय बयनियावबो निमाहा बियो आरोना लोगोफोर। तो जायखियानो जादोला दायो आं दिनै एसे सम मोननायखाय नोंथांमोननि सेरावहाय नैबे मोनसे भिडिअखौ बानायनाय जाबाय। नोंथांमोना जानो हागौ बे मोनसे भिडिअखौ सोरनिबा फेसबुकफोरावहाय नङाब्ला इउटुब चेनेलफोरावहाय नुखाबायबो जानो हागौ, तो नुवाखैबो जानो हागौ आरोना लोगोफोर। तो लोगोफोर जायखियानो जादोला जुदि नोंथांमोना नुवाखैब्ला आंनि चेनेलनि गेजेरजों भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय आरोना लोगोफोर। मा भिडिअ लानानै फैदों आं नोंथांमोननि सेरावहाय नोंथांमोना स्किपल' खालामनाङा। आं दायो बारा गोबाव खालामबाय थालासै, सिदा डिसक्लेमारखौ लागायदेरना होलांदोसै, नोंथांमोना जोबजासिमल' नायलांदो, थौदो बिदिल' नायलांदो। तो लोगोफोर नोंथांमोनाथ' मोनथिखायो आरोना, आथिखालनि जुगाव जोंनि बर' समाजावहाय जोंनि रायजोआवहाय संसार जानायनि बेलायावहाय गोबाङानो बेले बेजे जाबोलांनो हमगासिनो आरो जाबोलांगासिनोबो दङ, नङा होमबा लोगोफोर। तो लोगोफोर बे समावहाय आं मा बाथ्रा लानानै फैदों बा मा कन्टेन्ट लानानै फैदों जानो हागौ नोंथांमोना मिथिखाबाय बै आंनि थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै, नङा होमबा लोगोफोर। तो लोगोफोर बे समावहाय आं नोंथांमोननि सेरावहाय फंनैसो बाथ्राखौ शेयार खालामनायनि सिगाङावनो मोनसे भिडिअनि क्लिपखौ आं देखायलांनानै होनो, नोंथांमोना जोबजासिमल' नायलां, अब्लानो बुजि मोनगोन मा भिडिअ लानानै फैदों आरो नोंथांमोननि सेरावहाय आं मा भिडिअनि क्लिपखौ देखायनो नागिरदों आरोना लोगोफोर। थौदो बिदिब्ला नोंथांमोना नायलांदोला, बारा गोबाव खालामबाय थानांला आरोना लोगोफोर। 이제 묻히네. 하나 바르나 돼? 하나 바르나. 하나 바르나. 치우는가? 시부가 신자래비지. तो लोगोफोर बेनोमोन भिडिअआ, निस्सय नोंथांमोना नुखाबाय, नुनानै बुजि मोनखाबाय, नङा होमब्ला। बुजिनानै जोंनि समाजनि बेलायावहाय, जोंनि बर' रायजोनि बेलायावहाय बा जोंनि बर'नि संसार जानायनि नेमखान्थिनि बागै नोंथांमोना मा मेसेज होनो सानदों रायजोफोरनि सिगाङावहाय, नङा होमब्ला। नोंथांमोना अननानै कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामनो हागोन आरोना लोगोफोर। तो नोंथांमोना आरो बे भिडिअखौ नायनानै जुदि बुजि मोनाखैब्ला मा खारननि थाखाय बेबायदि जाखो, नोंथांमोना प्लिज अननानै भिडिअखौल' रिपिट खालामनानै नायफिनबानो जाबाय, अब्लानो बुजि मोनगोन आरोना लोगोफोर। तो लोगोफोर जायखियानो जादोला बे समावहाय आं नोंथांमोननि सेराव
सेरावहाय फंनैसो बाथ्राखौ शेयार खालामनि गिबियावनो शेयार खालामनायनि सिगाङावनो नोंथांमोननि सेरावहाय आंनि निमाहा बियो आरोना लोगोफोर जेन आंनिबो माबा मोनसे गोरोन्थिफोर जानो हागौ खोमा होननानै आरोना लोगोफोर बे समावहाय बै हिनजावा सिगाङावनो हाबा जाखादों जाहैदों आरोना लोगोफोर सिगाङावनो हाबा जाहैखादों ओमफ्राय हाबा जानानै बेहाबो गथ' दङ ओमफ्राय आलो गोजोनै बिदि हाबा जानाया मथा मथि बिथाङा 8 बोसोर नङाबा 10 बोसोरसो बिदि जाबाय खोमा होननानै खोनानो मोनदों आरोना लोगोफोर बिदि 10 बोसोर हाबा जाखांनायनि उनावहाय बिथाङा सानैना मा गथ' दङ होनना बुंदों आरोना सानै गथ' थासेयावबो बिथाङा गुबुन सासे हौवाजों बै दोनखारलायनाय ओरैबायदि जादों होनना बुंदों आरोना लोगोफोर ओरैबायदि दोनखारलायनाय जादों बै हौवाजों बै हौवानियाबो जाय हौवाजों बिथाङा गोदान हौवाजों दोनखारलायदोंमोन बिथांनियाबो गथ' गथाय दोनखायो आरोना लोगोफोर बिदि जाहैदों आरोना गथ' गथाय दोनखायो बेहाबो बिदि दोनखारलायनानै बिथाङा खारलांबाय बिदिनो बै गोदान हौवा दोनखारलायनायजों बिथाङा 2 बोसोर संसार जाहैदों जाहैदों आरोना लोगोफोर 2 बोसोर संसार जाहैनायनि उनावसो नैबे जिथु सिगांनि गिबि हौवा गथ' गथाय गोनां गथ'फोरखौ गोदोनि गथ'फोरखौ बिथाङा जेन गोसोखांदों खोमा नङा होमब्ला जायबाबो गावनि आंगो गथ'खौ गोसोखांखायो नङा होमब्ला लोगोफोरा बै खासेनि जिथु गोदान हौवाजों दोनखारलांनायनि गथ'जों खोमा सै खालामजादोंमोन बेखायनो गावहा सिगांनि जिथु फिसाय गिबिनि गथ'फोरखौ गोसोखांनानै बिथाङा बेफोरबायदि खालामदोंमोन खोमा नङा होमब्ला फैनानै ओमफ्राय फिन खेबसे मा होनो बिथांनि बै हौवानि फिसाय गिबि हौवानि न'खराव फैनानै बिथाङा ओरैबायदि मोनसे प्लान खालामदोंमोन ना फाथैलाय बिसिनायनि बेफोरबायदि नेमखान्थिखौ बिथाङा बुंफोरफैदोंमोन आरो लोगोफोर नङा होमबा लोगोफोर ओमफ्राय ओरैबायदिनो जाथावना लासिंसिं नङा होमब्ला गावनिबो लासिंसिं गावनि गथ' गथायनिबो लासिंसिं आरो समाजनिबो गामिनिबो रायजोनिबो नङा होमबा गावनि न'खरनि बिमा बिफानिबो लासिंसिं जायो ओरैबायदि नङा होमब्ला ओंखायनो जेनेबा साननो गोनां बायद' जायो जों हाबा जाखांनानै जुदि जोंनि गथ' गथाय फिसा खांखांनानै जुदि फिन खेबसे आरो बेफोरबायदि जुदि जाथायखौ खालामफिनोब्ला उनाव फैबाय थानाय बे गावनि गथ'खौ बिथांमोना माबायदि बिथोन होलांगोन माबायदि लामाखौ दिन्थिलांगोन नङा होमब्ला लोगोफोर गावसोरनो साननो गोनां बायद' जुदि गावसोरनि लामायावनो जुदि बेफोरबायदि हालोदखौ खालामना लायोबा बेफोरबायदि गोरोन्थि आखुखौ खालामना लायोब्ला बै जिथु गावनि जोनोम होलांनाय गथ'फोरा मा लामा दिन्थिलांगोन बिथाङा जेब्लानि स्कुल फरायसालिफोराव बिथाङा मुं थिसननो थाङो नों बबे गामिनि बा मा गामिनि सोरनि फिसाज्ला नोंसा आइ आफानि मुङा मा होननानै बुङोब्ला बै जिथु जोनोम होलांनाय गथ'फोरनियाव एसे गोसोआवहाय दुखु गोनां मोनसे आखुवा सोमजिखाङो आरोना लोगोफोर आंनि आइया दिनै आमुगमोन खारबाय बा बिदि बायदि जाबाय आं दा सोरनि मुं लानानै आंनि फरायसालियाव आं बिनि मुंखौ लागोन बिथाङाथ' थैनानै थांबा मोनसे आलादा बाथ्रा जायो नङा होमब्ला लोगो बिथाङाथ' थैनानै थाङाखैना नङा होमब्ला आयानो जा आफायानो जा बिथाङाथ' थैनानै थाङाखै नङा होमब्ला थैना थांखांनायनि उनाव आलदा हौवा जनाय आलदा हिनजाव जनायाबा मोनसे गुबुन बाथ्रा जायो नङा होमब्ला लोगोफोर थांनानै थासेयावबो जुदि बिथाङा गुबुन हौवा बा हिनजाव जुदि बेफोरबायदि लायोब्ला बै जिथु गिबि हिनजावजों बा हौवाजों जोनोम होलांनाय गथ'नि इयुन फिउचारनि लाइमाखौ नोंथांमोना मानो साननो रोङाखै आरोना लोगोफोर आं बेखौल'सो सानफ्रोमबो बुंबाय थायो आरो सिगांनिफ्रायबो आं सिगाङावबो नोंथांमोना आंनि भिडिअखौ रिपिट खालामनानै नायफिननो हागोन सिङाव थांनानै आं सिगांनि भिडिअआवबो बेफोरबायदि बाथ्राखौ नोंथांमोननि सेरावहाय शेयार खालामनो आरोना लोगोफोर सानसे नङा सानसे नोंथांमोनाबो जाहाथे जाय भाइरेल जागिरि बिथांमोनाबो नुनो हागौ आरोना लोगोफोर नोंथांमोना गोसोआव साननानै ला बेफोरबायदि भिडिअआ नोंथांमोननि थाखाय जों लाबोथारनो गोनां बायद' जायो मानो होननानै बुङोब्ला नोंथांमोननि बेफोरबायदि हारकादनि थाखायनो आरोना लोगोफोर नोंथांमोननि बेफोरबायदि आखुखौ नुनानैनो थ' आरो जोंफोर दायो मा उन्दै बैसोनि मानसि नोंथांमोनासो जोंनिख्रुइ गोदोर बैसोनि मानसि नोंथांमोना साननो गोरों हनो गोरों न'खर संसार जाखानाय सुबुंफोरानो जुदि बेफोरबायदि खालामोबा जोंबायदि नेहाद उन्दै लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि बेफोरबायदि गोसोआव आरो माबायदि संसार जाबावनांगौ माबायदि लामाखौ जों आगान सुरलांबावनांगौ नङा होमब्ला नोंसोरनि बिमा बिफानि बैसोनि महरनि जुदि मानसिफ्रानो बेफोरबायदि गाज्रि आखुनि लामाखौ दिन्थिलाङोब्ला जोंनि समाजाव मा जागोन नङा होमब्ला आसुरित सानथावना नङा होमब्ला 2 बोसोर गुबुन हौवाजोंहाय दोनखारलांनानै उनाव फिन खेबसे बै गिबि हौवाजों बेफोरबायदि फाथैलाय बिसिनाया मोनसे समाजनिबो बेरेखा खोनायो आरो गुबुंले बेफोरबायदि जायो बिदिनि खारनावनो बिथांमोना खंगै जानानै बा रागा जोंनानै बिथांखौ बेफोरबायदि बुग्ले सुग्ले खालामनानै बेफोरबायदि रायजोनि समाजनि गेजेराव फाथैलाय बिसिना होदों आरोना लोगोफोर थ' लोगोफोर जायखियानो जादोंला आं बांद्रायखौ बुंबायबो जानो हागौ नोंथांमोननि सेरावहाय जेन आंनि बेबायदि बाथ्राखौ शेयार खालामनायाव आंनि फारसे माबाफोर गेना गोरोन्थि जादोंब्ला नोंथांमोननियाव बयनोबो आंनि निमाहा बियो आरोना लोगोफोर थ' जायखियानो जादोंला जुदि नोंथांमोना मोजां मोनोब्ला बे भिडिअखौ नायनानै आंनि चेनेलावहाय गोदानब्ला प्लिज अननानै आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामदो नोंथांमोना साबसक्राइब खालामनायाव जेबो लस थाङा नङा होमब्ला लोगोफोर नोंथांनि जेबो फैसा
खरस जाया जास्ट नोंथांमोना आंखौल' सापर्ट हो जाहाथे नोंथांमोननिया बेफोरबायदि मोजां बिथोनखौ आं इयुन भिडिअफोरावहाय होबाय थानो हायो खोमा नङा होमब्ला लोगोफोर आरो जोबथारनायाव ओरैबायदि मोनसेल' बाथ्राखौ खावलायगोन बै खनायाव थानाय बेल आइकनखौ दाबायना होदो आरो जाहाथे बेफोरबायदि गोदान भिडिअ होयोब्ला नोंथांनियाव गिबियै नटिफिकेसना सहैनाय बायदि आरोना लोगोफोर स' थेंक इउ स' माच आरो नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन बाय बाय